हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोननैसो आपडेटनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैबावबाय। फार्स्ट आपडेटआनो जादों बिथां हेलिना दैमारिया गावनि हेलिना दैमारि मुङै मोनसे इउटिउब चेनेल खुलिदों। बे बाथ्राखौथ' आं नोंथांमोननो सिगाङावनो फोरमायखादोंमोन। दा बिथाङा गावनि फार्स्ट ब्लग भिडिअखौ आपल'ड खालामनानै होबाय आरो बे भिडिअआव जों बिथांखौ डिमा हासाव डिस्ट्रिक्टआव बेरायहैनायनि माखासे नुथायफोरखौ नुनो मोन्दों। नोंथांमोनाबो बिथांनि बे फार्स्ट ब्लग भिडिअखौ नायाखैब्ला हेलिना दैमारि इउटिउब चेनेलाव सार्च खालामनानै नायब्लानो जाबाय आरो डिसक्रिप्शनावबो नोंथांमोना चेनेलनि लिंकखौ मोननो हागोन। आसा खालामदों बिथाङा बेबायदिनो जोंखौ गोदान गोदान ब्लग भिडिअ लाबोनानै एन्टारटेन खालामबाय थागोन होननानै। नैथि आपडेटआनो जादों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि आरो फावगिरि बिथां फैलाजे बरग'यारिनि। साननैसो सिगाङाव बिथाङा फैलाजे बरग'यारिया फेसबुकआव मोनसे सावगारि हगारदोंमोन, जाय सावगारियाव बिथां फैलाजे बरग'यारि, बिथांनि बिसि आरो बिथांनि फिसाज्लानि सावगारिखौ नुनो मोन्दोंमोन। बे सावगारियावनो आं बिथां फैलाजे बरग'यारिनि बिसिखौ गिबि खेब नुजेनदोंमोन आरो नोंथांमोनहाबो सोरबाफोर नुखाबायमोन एबा गिबि खेब नुजेनदोंमोनब्ला आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। गावसोरनि ज'है लानाय सावगारिखौ फेसबुकआव हगारनायनि उनाव बिथाङा बावैसो सिगाङाव फेसबुकआव मोनसे फानि पस्ट होबावदों दि बिथांनि बिसिया दासान्दि जोबोर खुसिथार, जानाय लोंनाय खबर लाबाय थादों, न'आव थाब सफैनोबो रायाखै। जाहोना जादों बिथाङा गावनि बिसिजों ज'है फटक सेबखांनानै फेसबुकआव हगारनायनि थाखाय बिसिया जोबोर खुसि जादों एबा गोजोननाय मोन्दों होननानै बिथाङा फेसबुकनि गेजेरजों फोरमायदों। थामथि आपडेटआनो जादों केडिसि बिसा थामहिनबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनआ मोनसे गोदानै इउटिउब चेनेल खुलिदों आरो बे चेनेलनि गिबिसिन भिडिअखौ बिथांमोनहा मैया 19 अक्ट'बराव बेखेवबाय एबा इउटिउबाव आपल'ड खालामनानै होबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादोंमोन बावगारनो हाला आं आरो बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदोंमोन दासान्दि जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि रिंकी ब्रह्म आरो सोरां नार्जारि बिथांमोनहा। आरो बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनानै बिथां रिंकी ब्रह्म आरो सोरां नार्जारि बिथांमोनहा जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों आरो बे मिउजिक भिडिअखौ खालामनायाव बिथांमोनहा थाइसेबो रां लायाखै होननानै फोरमायदों, जायनि थाखाय केडिसि बिसाया बिथांमोननो मोनसे मान बान्था बिलाइ गथायनाय जादों। आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेवगिरि महरै बाहागो लानो हादोंमोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि जोंदाव बड'सा बिथाङा। आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो।